टाइम गवर्नर मालायनानै गवर्नर बाय थांबाय मालायना बाय टिआइएस नेचराय फरक दुइ थांमोन यागुलो आ जागानि फैते गवर्नर मालायलिया दिनै सेक्रेटारि नामाखारै मेमोरेन्डाम नारुखा आबोनो लुबै जेराय खादु जागै फुंनि तिनि जाया नंयाङै थांनाय माने बागै बेलाय खाना दुखु नांजाब माने बागै आ जागायाव पार्टी लेखा 20 मिनिट जरावनो आ जागायाव টিআরপি गेस चालखा चल कामान्ड बरक तुइनि कामान्ड सारका सारगै बेलाय खाना एनाउन्स खालामनानै सिगां पुलिस प्रशासन जेकुनु गेस सारकनानै हिंके तुइ कामान्ड सारकनानै हिंके एनाउन्स खालामनानै नांगौ एनाउन्स खालामनानै पुलिस प्रशासन जे मियाव जे টিআরপি गेस सारक माने बाय बाहायरक मानै दुखु मानबायखा जोंनि स्टुडेन्ट फेडारेशननि रायरक बिफास खालायै जुमी रानी दा बरमा बिस्रामगंजनि क्लास 12 परि दङबो बुनि खाखलाबो गेस सिलिन्डार नांखा नांमाने बागै ब जागावनो लेंमाने यागुलो ब जिबि साखाम नगद आबो बनो ट्रिटमेन्ट चलिवै दङ आमति खायै टिआइएस नि 7 जन रायरक दुखु मानजा ताबो हस्पिटाल जतननो आं कयनाने मचंगो जिनि तिप्रासानि जे जत सिनियर लिडार रक थङै मिया नायलायखा जिनि एम बरम गोनां सं एम सं एमएलए सार सं जतन नायलायखा आबोने बागैना जतननो थाङै नायनानै बागै आं कबंजाबो তাই বছরক তিনি টিআইএসএফ ছাত্র সংগঠন नै তিনি ফরাংকি সামানি জাগাও বুমারক নগা আচুগै তङै मानलिया बुमारक नंखरका मियानि फाइट नंखर माने यागल गोबां मा बुमारक आं बुमुं मेनसन खालायलिया बुमारक दुखु मानजाखा तुइनि पावार बेबर खलायै उल्टगै खलायबायखा मुखां रग बखर रग दुखु मानबायखा गोबां मानसिनि तिब्रासा बसारक दुखु मानबायखा आबोनि बागैना जों आचुगै तङै मानलिया जों जतन फाइटनि बागै जों मा नंखर लायसिनाय जों अर कथा कर्म हिन्यावै जों तिनि सिएबिनि बिल कासुप्रुओ जेबाबे जों तिब्रासा जत थांसा खाय जों कासुमानि हाय खायनो इ रोमान स्क्रिप्टनि जिनि मानि ककब्रक जिनि पगनो जों दामबाय सिनाय जों से सानाय आबो बुइनि बसा फायै बुइनि दफानि बरफ फायै जों अर सावै मानला आसुना हामबाय